नांगौ नोंसोरनोलाय अमा राजाखौ जेब्लाबो अमा राजा नोंसोरनो गाज्रि खालामबाय अमा राजाखौ न'आव एसे एनै थागोनखौबो नोंसोरनो गाज्रि खालामबाय दिनै फनजों लिंहरदाव गाबोन फनजों लिंहरदाव फन नङाबा बे मा SMS ना मेसेज होननानै बुङो बेफोरजों लिंहर गाज्रि खालामबाय आंनि फिसालाखौ गाज्रि खालामाखैमोनलै हा सानफ्रामबो खालबाराव थांनानै हिनजाव सिख्लाफोर एदावहैग्रा हंखाफोर बोहैग्रा थांखु बिरिबो सोबोबालाय नोंसोरो आं सोबालै मालायखौबा मिथियालै आंबो सोबालै दिनैनिफ्राय अमा राजा नागिरफैनाङा नोंसोरो अमा राजाया गैया होमबा गोबावथार जाथारबायमोन अमा राजाया जोंजों लोगो जायैया बेनिखायनो खबर लानो फैदोंमोनलै आयं नोंसोर बायदि सैमा आथिं लोगोफोरा मिथियाबा आरो सोरथो मिथिबावनांगौ जाखो फुङावनो ओंखाम जाखांबानो ओंखारलाङो हराव मोनाबासो न' गाफैयो मबाइल जोब्बाल' रिसार्ज जोब्बाल' फैसा नांगौ जायो जानो लोंनो थांखु सोबनो बिदि सोबनोबासो फैसा बिबासो बिमा बिफाखौ नांगौ जायो ओरैनोबाथ' गैया नोंसोरनो गाज्रि खालामदोंना हा दिनैनिफ्राय अमा राजाजों लोगो जानांला नोंसोर ओंखाम उखैबाय नोंसोरबो माथो ओंखाम उखैबाय बे लोगोफोरानो गसंनानै दङ माथो नोंनि खाथियाव बिसोरो नोंनो ओंखाम होआखै खुरनानै होआखै मानो बिदि बुङोब्रा लोगोफोर थानायावलाय नोंनि लोगोफोरानो नोंखौ गाज्रि खालामबाय बिसोरजों लोगो जायैनो नोंनि खर'आ मोजां नंला होमबालाय आं थांनोसैलै जोंजों लोगो जानानै गाज्रि जाबायबा ओइ बब्रौ मानो बिदि बुङोब्रा आयो लोगोफोरनि सिगाङाव मानो बिदि रायो बुस्थुआ मा होनो आं बेखौ दिनै नायथ'लालै सन्थ' मानो बिदि खालामखो आयै मानो आंनि लोगोफोरखौ रायनानै हरखो नोंनि लोगोफोरखौ रायनानै हराबा ओंखाम ओंख्रि संनानै जाहोना हरगोन लाजि गैयै न'आवनो थानो रोङा न'आव थायै मानसिखौलाय माथो होनबावनो नों मालाबा दाम जासिगोन अमा राजा बिमा बिफानि सायाव उदां जानायखाय दा बेरायबाय थादों देनां गावनि हटेलाव जाबासो होमबासो बुजिगोन दा मानो बिदि बुङोब्रा आयै आं सानसे मिनिस्टार जागोन होननानै बुंबायना अब्लासिम आंखौ जेबो रायथ'नाङा लाजि गैयै मिनिस्टार जानोनो लाजिनो रोङिया दाखालि इलेक्सनाव ओंखारबा माथो पार्टिया देरहाबाय माथो जेबोखौनो मोनासै माथो दासिमबो फैसा थाइसेखौबो होजायासै हर सान बिमा बिफाजों नांलाय इलेक्सनाव ओंखारहैबाय दालाय माथो फैसा थाइसेबो होजायासै माथो नायफिनजायासै माथो फन हरबाबो फनखौनो दानै होजायो लाजि गैयै लाजिदों बुंबा लाजियो मालाबा मोजाङैनो दामनांगौ बेखौ माथो मोखां नायबाय थादों बुना होआ माने मा जालायखो नाजि बुदां आं नोंखौ बिराद गोसो थोयो मिथिबाय नोंसो आंनि अननायखौ बुजिया साननैसो आंजों जौ लोंनायाव आइ लाभ इउ बुंफ्लाना रायलायफ्लाना आंखौ बावबाय अब्लाबो आं नोंखौ बुङो नाजि बुदां जाय हिनजावखौ लाया मानो नोंसोर सानैनि गेजेराव ओरैबायदि हाबगोन बुंलासो आं आयौ बाला दामब्राफोरा दाद मा जाला मानलालै जेबो जाला मानला नङा मिथिबायना पापिफोर मा जाला मानला मालै मानसियालाय बादैखौ मालै दाउसो देलाया माबा एग्रामा गालांलायबाय नामाब्रा बेनि खोथाखौलाय माथो बुंबावनोलै फन खालामनानै लिंहरना गावनो मा बुंदों गावनो मा थादों आं जेबोखौनो थालखौनो मोनासै नोंसोरलाय बबेनिफ्राय फैदों साला स्वाद अमा राजाखौ लिंहैदोंमोनलै न'आव बिमाया दोखो लाजि फोनांना हरबायना जोंखौ आच्छा गैयालै अमा राजा बिमाया जोंखौ सैथाराब्रा आसोलफोर जोंहा बिमा बुंनायखौ गाज्रि मोनबाय नामाब्रा आं बुस्थुआ मा होनो बेखौल' नायलै गाज्रि मोननाङालै मानो होननानै बुङोब्ला मानसियानो बोरैबा साइसना बियो आरो बिमा नालाय एसे एनै रायफ्लांखायो आंबोथ' नोंसोरनि बिमाफोरजों रायजायोना बेनिखायनो गाज्रि मोनालै बिमा रायनायखौ मोनालै जायखिजाया रायजोफोर आं दाखालि इलेक्सननि थाखाय नोंसोरजों सुथुर जानानै दङमोनलै दा आंखौ लोगोआव लाफिनदोब्रा नोंसोर बिगाब रायथारदोंमोनलै नोंसोर जोंनि पार्टिखौ बिराद रायथारदोंमोन दाथ' जोंनि पार्टिया जेनबायलै बखिगासिनो दंना नोंसोरना बै बखिगाफ्रा बेलेगब्रा दा आं बखियाना माथो नोंनो थाइसेबो फैसा होआखैबालाय हारिनि खोथा साननानैसो पार्टियाव हाबदोंमोनलै आं बहा फैसा मोननो थाखायलै नङा इफोरो लाजिसे नामाब्रा लाजिसे लाजियाखैलै लाजिसेबा लाजिसे होनब्रा जेबो नङा जाबायब्रा जाबाय मा पार्टिनि खोथा रायलायबाय थायोलै नोंसोर माथो खालामनोब्रा माबा लोगोफोरखौनो दाना पार्टि नायनानै पार्टिसो लोगो जाग्रा जाबायब्रा मानसिफ्रा बादो आंनि पार्टिनि लोगोफ्रानो आंखौ नायसनाखै बेनिखायनो पार्टिखौ लानानै लोगोखौ जाजागोन होननानै दासान लोगोफोरबाबो पार्सलिटि खालामोलै पार्टियावबो पार्टी मानसिफ्रा मेगन सालायनाय थायोब्रा बेनिखायनो फैबाय थानाय समाव आं आंनि हारसिं इन्डिपेन्डेन्ट पार्टि लानानैसो गेलेगोन दे बेस्ट अफ लाक आं थांनोसैबो होमबा आड्डा मारि हैला दिनै मारिथ'लालै उन खेबसेयाव मारिगोन आच्छा बारु थाइबानि लादो बाखि थौलाय थफिरामखौ लोगो लायनि मालाय हिनजावफोर गोसो थोनो नागिरनाय मिसनासो दंलै थफिरामा मा हिनजाव गोसो थोलाबायनो गोसो थोआबै
अबेनि हिनजाव गोसो थोग्रा बेलाय आयै नों आंखौ बुबाय थायो आं दिनै न'आव थांखायाबो नों मोजांसो बुंदों हा मोनसेबो खामानि मोजां मावा न'आव आं मा मोनसेबो खामानि मोजां मावाहाय थोरसि सुबाबो आंखौ नुसना सिथ्ला सिबबाबो नुवा माइ जावबाबो नुवा मैगं थाइगं हाबाबो ओंखाम ओंख्रि संबाबो नुवा खालि मबाइलल' नायनाय नुयो आंखौ एसेबां मानसिया जे खालामबाय थायो दे मोनसे खामानि मावगाफा खर' सागाफा बेखौनो खामानि मावसोनाय बायदि मोनदों नों गावखौनो हा नालायथि थाबैनो न'आव फैनानै ओंखाम ओंख्रि संफैयाबा मोनगोनसो नों बिदि खारफ्लाबाय थाबा मोनगोनसो नों आंखौ बुवा होननानै बुं नों आंखौ बुवा होननानै बुं होमबासो आं न'आव थांगोन ओंखाम ओंख्रि संगोन नुबाय जेबो बुंलायाखै थारमाने नों आंखौ बुखागोन ना आयै आंखौ नों गाज्रिनो बुखागोन ना आयै आं मोनथिखाबाय नों आंखौ बुगोन सानबेसे न'आव फैयालासिनो थायो नायगोन आं नायगोन आं बुंखाबायना नों आंखौ बुनाङा होननानै बुबा थांखायाबो आं नायगोन सानबेसे न'आव फैयालासिनो थायो बुबायना बुवा होननानै बुङाखै दा न'आव थांबाथ' थिगसे बुखागोन बियो आंखौ मालाबा न' बां गारनानै खारनो गोसो जायो आं खारनानै मालाय बहा थाहैगोन आंलाय बबेयाव जायगा दं आंनि थाखायलाय जेरावबो खारनाय जायगायानो गैया हौवा मोजां गोसो थोना थानायबाबो हाबा जाहैगौमोन बे अमा राजाया बेबो गावनो माबायदि थासारियाव थाखायो आंखौ लांनानैबो फिसिनोबो हाया बालनि मा जाबावगोन दाखालिनि हाई सेकेन्डारियावबो 3rd डिभिजनल' मोननायखाय बिफायाबो आंखौ नायफिना खालामगासिनो आंनि मा दाय दे आं फरायबाबो गोसोआव थाया जेखौ फरायो बेयो फरिखायाव फैयाबा आं बोरै 1st डिभिजन मोननो दे बालनि हाफां माबाफोर जादों नामा जेबो जायाखै नङा माने नों बेवहाय हारसिं जिरायनानै दङ ना आरो मानसिखौबो नुनायाव थिग नुवाखै न'सिम दोनलांनांगौ नामा नोंखौ आं जेबो जायाखै होननानै बुंखाबायना नोंखौ सरि नोंलाय मानो सरि बुंदों दे नारजि बुदां आंहासो बिमाजों रायजादों दा आंहासो दुखु जानांगौ नोंहालाय मानि जादों नोंसाया मानो रायदों मा खालाम नोंलाय सरि नारजि बुदां नों सरि होनबाय थानाङा आइया आंखौ दिनै बुनो नागिरदों आं न'आव थांबा बुजाखागोन बेनिखायनो बहा थानो बहा मानो जानानै गाबनो ओंखारदों आं एफा गिदिर सिख्ला जानायखौबो बुयोना बुयोथ' आरो आंखौ खामानि मावाखै दामानि मावाखै होननानै बुङो मबाइलल' नायदों होननानै बुंबाय थायो जेब्ला थिगसे गोसो होनानै खामानि मावो अब्ला जेबोखौनो नुवा गुबुन सिख्लाफोरबायदि आखाइ गोलाव लानानै ओंखाम जानो गोसो जायो गैया मालाया भिमबार साबोनजों थोरसि सुयोबा जोंफोरा हांगारजोंसो सुयो आखाइनो गोसोम गोफा जालायखायो दैयाबो जि आइरन ओंखारो गोमो जालायखायो होमबाबो आइनि नोजोराव आं खामानि मावनायानो जाया खालि बिनानावखौल' फिसाजो उन्दैखौल' बिदिबाथ' जोबोर दुखुनांथाव जाबायना नारजि बुदां आं नोंनो आंनि काहानिखौ खोन्थाफ्लांबाय गाज्रि दामोनसै जेबो नङा दे देलाय बुंलाय मा हेफाजाब होनो हागोन आं नोंखौ नोंलाय मा हेफाजाब होनो हानाय नारजि बुदां नों जुदि आंखौ न'आव दोनहैयोबाबो नोंखौ आंनि गोसो थोनायसो सानगोन आरो आंखौ बांसिनसो बुगोन आच्छा जेराव नों आंनि बयफ्रेन्डआनो नङा माने इसिबां गिदिर रिक्स लानो नोंलाय जुदि आं नोंनि बयफ्रेन्ड जानानै थाङो होमबा नोंखौ बुगोन ना बुवा मिथिया नोंखौबा जेबो साननाय नङादां नोंखौबा मालाय गामिनि बयबो मोजां मोनो होमबालाय नोंखौ आं बेखौनो हेफाजाब होनोसै नोंनि बयफ्रेन्ड जानानै नोंखौ न'सिम दोनहैनोसै मा आंनि बयफ्रेन्ड जानानै हेल' रायजोफोर बिराद गोबाव जाबायमोन नैबे सेकेन्ड चेनेलाव भिडिअ लाबोया जों लाबोगोन होननानै बुङा जेब्लानो लाबोगोन होननानै बुङो अब्लानो गोबावसिन जायो बेनिखायनो नेनानै थादो नैबे स्ट'रिया मा लाबोगोन नारजि बुदां आरो हाफांनि गेजेराव आरो अमा राजा आरो बिसोरनि गेजेराव मा सोलिगोन उननि एपिसोडखौ नेनानै थादो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो नोंथांमोननि सेराव रिमाइन्डार हिसाबै लाबोबाय आरो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय अके बाय लोगोफोर